गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे गोजोनथाव खौरां, एपसआ गोदान दिल्लीयाव बिटिआर गोरोबथाखौ लाना सावरायदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ सोरखारनि मावफुंनाया लासै जादों बुंदों दिपेन बर' बिथाङा। दिनै गोदान दिल्लीयाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै खुंनाय रिभिउ मिटिंआव बाहागो लानानै एपसनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोनांथार बिबुंथि होदों। एकर्डनि दफाफोरखौ थि समाव मावफुङाब्ला फिन सोमावसारनो सरकारखौ सांग्रांथि होदों एपसआ। चिरांनि 14 नं निसिमा बिटिसि बियामनि सिङाव थानाय आमथिखा खैला मैला हालामाव थानाय लन्थिबारि गामियाव क'अपारेटिभ प्रजेक्टनि थाखाय हाग्रा सिफायनायखौ गोख्रों हेंथा खालामदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। चिरां जिल्ला खैला मैला ओनसोलनि 1 नं लन्थिबारि आरो पर्बतजरा गामिनि रायजो राजाफ्रा हाग्रा दानस्रांना आबाद मावनो नागिरनायखौ होबथायो आरो सरकारनिसिमबो राहा लानो खावलायहरो। चिरां जिल्ला खैला मैला ओनसोलनि 1 नं लन्थिबारि आरो पर्बतजरा गामिनि रायजो राजाफ्रा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय माख्रा दैखौ खुरखाना 300निबो बारा नखरखौ खहा खालामजानो गिनानै माख्रा दै सेराव थानाय हाग्राखौ सिफायना माखासे सुबुंफ्रा आबाद मावनो नागिरनायखौ बादा होना सरकारनिसिमबो होबथानो खावलायहरो। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला आबाद मावनो नागिरनाय सुबुंफ्रा रायजो राजाफोरजों सावरायाजासे हाग्राखौ माखासे सिफायहांबाय, जायखौ रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै। बेनिखायनो बिथांमोना गोख्रों हेंथा खालामदों। उदालगुरि जिल्लानि फेरगावआव बोरसिजों ना बोननाय बारलायनाय हाबाफारि खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगावनि उदमारि हारसाफारियाव गिबिसिनै बोरसिजों ना बोननाय बानजायदों। हारसाफोरा फिश फार्मार ससाइटिनि बानजायनायाव बादायनाया दिनै जानानै थांबाय। फुंनि 9:30 रिंगानिफ्राय बोरसिजों ना बोननाय बादायनाया बेलासिनि 3 रिंगायाव थुंगेगोन। जाय ना बोनगिरिया बयनिख्रुइबो देरसिन एबा गिलिर ना दैखांनो हागोन बिथाङानो सेथि बान्था देरहागोन। गासै 150 गुबुन गुबुन जिल्लानि ना बोनगिरि बादायगिरिफ्रा बाहागो लानाय सेथि बान्थाया 1,50,000 रां, नैथिया 75,000 रां आरो थामथि बान्थाया 50,000 रां मोननायनि अनगायैबो गासै साजिनो 5,000 राङै अनसायनाय बान्था मोनगोन होनना फोरमायदों दैदेनगिरि उपेन बर'आ। क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव डक्टर बानिकान्त काकति रोंगौथि बान्था प्रज्ञान भारती बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो स्कुटि रानदों। क'क्राझार जिल्लानि सा 522 फरायसाफोरनो स्कुटि राननानै होदों बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर'आ। हायार सेकेन्डारि आनजादाव 75% बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो रायजो सोरखारा स्कुटि राननानै होदों। बिटिआर सोरखारनि रोंगौथि मुखुबथाय आरो दारिमिनारि बिफाननि बानजायनायाव मुखुबथाय रोंगौथि बांहोनो फोरोंथाय मावबादा खुंदों। बिटिआर ओनसोलनि दाब दाब जौमा फरायसालिफ्राव बे हाबाफारिखौ बानजायदों। दिनै उदालगुरि जिल्लानि टंला जौमा फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों मुखुबथायनि रोंगौथि बांहोनायनि सायाव गुवारै गियान फोरोंथाय होयो मटिभेटर रन्जन के बुराया। टंला जौमा फरायसालिनि कनफारेन्स हलाव खुंनाय मावबादायाव बिटिआरनि स्किल डेभेलपमेन्ट आरो एन्ट्रप्रेनारशिप बिफाननि एम उइलसन हास्टेयाबो बाहागो लायो। बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमपि बिजाथि होनना गावखौनो फोसावना होबाय। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय सोर बिजाथि जागोन दासिम बिपिएफ दोलोआ रोखा फोसावाखैब्लाबो आगुनि बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा गावखौनो बिपिएफनि बिजाथि जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होदों। गोमसाबेल गामिनि सावथाल समाजनिफ्राय सा 50 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल हानजायाव जयनिं जादों। उदालगुरि जिल्लानि 37 नं धोनसिरि समस्तियाव थांनाय बिसायख'थिनि समाव गाव फोसावदिंनो फैनाय समाव महनपुर पिसिडिसिनि सिङाव थानाय गोमसाबेल गामियाव दिनै रायजोफोरजों लोगो हमलायनाय समावनो गामिनि गोग्लैसोना थानाय लामाखौ मावनानै होनो खोथा होलांदों एम उइलसन हास्टेया। रायजोफोरजों सावरायनायनि उनाव गामिनि गोग्लैसोना थानाय लामाखौ मावनानै होनो खोथा होलांनायखौ मोजां मोननानै गामिनि रायजोफ्रा सा 50 इउपिपिएल हानजायाव
जगदान जानायखौ नुनो मोनो। गावखुंथायनि सासे मावफुं सोद्रोमा इएमखौ एरेस्ट खालामबाय। खमथाफोर गावखुंथाय गौथुमनि इएम हिमु राजबंशीखौ एरेस्ट खालामबाय। खौरां मोननाय बायदिब्ला महाराष्ट्र पुलिसआ केएसनि इएम हिमु राजबंशीखौ बे समाव एरेस्ट खालामबाय। केएसनि इएम हिमु राजबंशीखौ बरखलायाव बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय एरेस्ट खालामनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि इएम बिथांखौ मानि थाखाय एरेस्ट खालामदों दासिम बे समाव मिथिनो मोननाय जायाखै।